आरे गासै आबादानो दै गैयिनि थाखाय गोरान जाजोब्बाय हायाबो रानखांजोब्बाय सान्दुङानो जोबोद दुंबाय थायो अखायानो हाथारासै बिदिनो सोलिबाय थायोब्लाथ' बे बोसोराव राननानै थानाया रखा बोरै जाबावनांगौदि सपन देग्लाय आबादा माथो अखायानो हायासै बेनोथ'लै गब्ला माथो सानफ्रोमबो अखा नेयै नेयैनो गासैबो आबादा रानज्रिंलांजोब्बाय हौलै सिगां बोसोराव माथो दाबायदिबा बिराद जुब जुब अखासो हायोमोन बेनोथ' जादों सान्दुङाबो थिं थिंथारथ' न'आव थांनोसैबा बन दानहैनो थाबैनो ओंखारालै दिनै दानिफ्रायनो सान्दुङा जोबोदथार माथो थाब थाङाबा दाननो हानाय नङा जागोन दे ओंखाम जाब्लानो जाबाय आंना ओइ नाब्ले ओंख्रि संगासिनो आं मोनथ'वाखै जासिगोनानो नों आथिं सुखांगौमानियानो मानोथो हायावनो दामफ्लाय जिरायखो माबाफोरसो जाखोना माखोसै मा होनबावनो बुरि देग्लाय राननांसिगोनसो बायदि मोनबाय आं माथो दै गैयिनि गासै आबादानो रानजमलांजोबजासोबाय बेबायदि होननानै नों मानो गोसो बायदों माबा मोनसे खालामनानैथ' जों जोंनि आबादखौ फोथांनानै लाखिनायनि लामाखौ नागिरनांगोन नाथाय मा खालामनानै जों रैखा खालामनो हानो आनान गसाइनि आखायावसो दंसै अखा हाब्लासो जों जोंनि आबादखौ फोथांना लाखिनो हागोन नाथाय बे बोथोराथ' अखा हानायनि नामखौनो लायाखै सानफा एफा बारानिफ्राय बारासिनसो दुंगासिनो बुराय गासै खैफोद आरो सोंलुनिनो फिननाय थाजोबो बिनिखायनो बारा गोसो बायनो नाङा सानसे आनान गसाया जोंनो बिनि जाहोनखौ खोन्थाथारगोन थौ ओंखाम जाहैनोसै ओइ गब्ला जायाखै नामा थाब फैद' जाबाय थांगौ गाब्ला आरो सफना हाग्रायाव बिफां दाननो थांनायसै बिसोर दरसे बेसेबा गिदिर अरनाव दंफां दाननो हाबहैनायसै सानैबो जोबोद गोसो होनानै बन दानबाय थानायसै मेंनाय मोननानै बिसोर दसे जिरायना रायज्लायबाय थायो सान्दुङाबो जोबोद गोसा थिं थिं दुंथारदों गामियारिफोरा आबादाव दै मोनैनि जाहोनाव रानखांजोबनायनि सोमोन्दै जयै रायज्लायबाय थायो गाब्लाया बायजोआव जिरायनानै जिंगासिबाय थानायसै बारा सिन्था दाजासै गोबां हर जाबाय उन्दुहैनोसै फैदो माबोरैहाय सिन्था जायानो जानो नाब्ले बे बोसोरनि खस्थ'आ ओरैनो दैयाव थांसिगोन आं बुजिदों नोंनि दुखुखौ नाथाय बिदि दुखुआव थाबाय थानानै नोंनि देहाया मा जालांगोन गोब्ला नोंखौ बेयावनो लोगो मोनबाय हामबाय नोंखौनो जमिनदारजों रायज्लायनो लिंनो थांनो ओंखारदोंमोन जों आंबो बेखौनो रायज्लायहैनो नागिरदोंमोन थौदो बिदिब्ला बिसोर जयैनो जमिनदारनि न' फारसे थांनायसै बिसोर जमिनदारनि न' लांगोनायाव जमा जाहैनायसै जमिदार साहाब न'आव दङ ना
माथो नोंसोरसोलाय ओमफ्राय खौराङा मामोन? साहाब जों नोंथांखौ मोनसे खोथासो फोरमायनो सानदोंमोन। दे जेबो नङा, मा खोथा फोरमायनो सानदों फोरमायदे। साहाब नोंनो नुखाबाय बे बाराव अखानि बिबाङा जोबोद खम। अखा हायैनि जाउनाव आबादथिलिया गासैबो गोरान रानस्राव जाजोब्बाय आरो माइ आबादा रानखांजोब्बाय। बिनिखायनो बे बाराव जों नोंनो हरनो हानाया गोब्राब जासिगोन जमिनदार साहाब। आं बुजिदों नोंसोरनि हालतखौ, बाथ्राया साननो गोनाङानो। दे आंनो नोंसोरनिफ्राय बे बोसोराव आबादखौ नांलिया, नाथाय मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा साहाब? बुं, जों राजि जानो गोसो। आंहाबो नोंसोरनिफ्राय जेबो मोनाब्ला जार्लायाव गोग्लैगोन। बिनिखायनो नोंसोर जायफोरा आबाद हरनो हानाय नङा बिसोर आंनो दंफां दानना हरनांगोन। साहाब जोंहा नोंनि बाथ्रायाव राजि दङ। गाब्लाया बिसिनो गासैबो जमिनदारनि बाथ्राखौ बिसिनो खोन्थाना हाग्रायाव दंफां दाननो ओंखारलांनायसै। जमिनदार बुंनाय बायदिनो बिसोर गोबाङानो हाग्रायाव दंफां दानहैनायसै। दै गांनाय मोननानै बिसोर राकेबखौ हाग्रायाव दै नागिरनानै लायनो थिनहरो। दसे गोबाव नागिरनायनि उनाव राकेबा मोनसे फुख्रि नुनायसै। बेनिफ्राय बियो दैहु बुंजासिम दैखौ सनायसै आरो बिफां दाननाय जायगायाव लानानै थांनायसै। बेबायदिनो दिनफोरा बारलांनायसै। आबाद थिलिनि अनगायैबो माखासे अरनबारिया गोरान जालांनो हमनायसै। हाग्रायाव थाग्रा जिब जुनारफोरा गोरान बिलाइखौनो जानांगौ जानानै फैनायसै। गामियारिफ्रा गोथौवै साना हुसिया उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय बिफांखौ सानफ्रामबो दानफायनायसै। राकेबा आरोबाव फुख्रियाव दै लायनो थांबावनायसै। आरे फुख्रियाव दै गैला, माब्लाबानो रानजोब्बाय। बेबायदि होननानै बियो खालि दैहुखौ लानानै दुखु गोसोखौ लानानै ओंखारलाङो। बिनिफ्राय बियो दैखौ नागिरब्लाबो मोनासै होनना खोन्थाफिनायसै। बे समावनो सहरनिफ्राय जमिनदारनि फिसाज्लाया फरायनानै न'आव फैफिनो। बेफोर मा? आरो जोंनाव मानो मानसिफोरा एसेबां जमा जादों? आफा, आं बेफोरखौ मा नुदों? जोंनि गामिया बोरै बिदि जालांखो? गामिनि लामायाव आं बेफोरखौ मा नुबोदों? लामायाव मा नुबोदों फिसा? जेब्ला आं लामाजों फैबाय थादोंमोन अब्ला आं गासै गामिखौनो गोरान रानखांजोबलाय नुनायसै। बिनिफ्राय गामिनि आबाद फोथाराबो रानखांजोबनाय। ओरैबायदि मोनो जे जोंनि ओनसोलाव अखायानो हायाखै आरो बालाहामा जानो थांगासिनो दङ। आरो जोंनि न' लांगोनायाव मानो गामिनि मानसिफोरा मानो ज' जाफैदोंमोन? आरो बै दंफां दिखोनाय गारिया मानो फैदोंमोन? मा बुंनो फिसा, जोंनि ओनसोलाव अखा हायैनि जाहोनाव गामियारिफोरा बे बोसोराव आबादखौ हरनो हानाय नंला बुंबाय। बिनिफ्राय आं बिसिनि हालतखौ नुनानै बे बोसोराव आंनो नोंसोरनिफ्राय आबादखौ नांला जुदि नोंसोर हाग्रायाव दंफां दाननानै आंनो होफैयोब्ला आरो मोजाङै सोलिब्ला हाजिरा हरनाय जागोन होनना। आफा, नों बेफोरखौ मा खालामदों? आं जा खालामदों रायजोफोरनि गाहामनि थाखायनो गाहामनि मावदों फिसा। आफा, नोंसोर गोरोन्थि लामाजों आगान सुरदों आफा। अखा हायैनि जाहोना नोंसोर बिफां दानफायनायनि थाखायनो जादों। जुदि नों गामियारिफोरखौ दंफां दानफाय होआमोनब्ला दिनै जोंनि ओनसोलाव बेबायदि जेंना नुजानाय नङामोन। जोंनि ओनसोला सोमखोर आबाद फोथारजों बुंफुगौमोन।
आंखौ निमाहा होदो फिसा आं जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांबाय आंनि थाखायनो दिनै जोंनि ओनसोला जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैबाय जों बायदि गामिनि जाम्बा जाम्बिया बोरै बेफोरखौलाय मोनथिनो फिसा उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखायनो बेफोरबायदि खालामफ्लांबाय आफा दुखु जानानै जेबो मुलाम्फा गैया दुखु दा खालामसै गासिबो थिग जाजोबगोन नाथाय माबोरै फिसा माबोरैहाय थिग जाफिनगोन आफा जों दिनैनिफ्रायनो बिफां दानफायनायखौ बन्द खालामनानै बिफां गायनांगोन आरो गायनायजों लोगोसे बिफांखौ रैखाथिबो होनांगोन नंगौ नामा फिसा बिदिब्ला जों गासिबो गामियारिफोरखौ खोन्थानांसिगोन हाग्रा दानफायनायनि दाउनाव हाग्रानि जिब जुनारफोरा गामियाव फैना उपद्रुब खालामफिनायसै सोराङा गामियाव साननैसोनि उनाव जथुम लिंनायसै रायजोफोर जोंनि ओनसोलाव बेबायदि थासारिया नोंसोर बिफां हाग्रा दानफायनायनि थाखायनो जादों दिनै बिफां दानामोनब्ला जोंनि आबादा सोमखोर गोथांजों समायखांगौमोन जिब जुनारफोरा जोंनि गामियाव फैनानै बिदि उपद्रुब खालामफैनाय नङामोन जोंनि ओनसोला बिदि बालाहामा बायदि गोरान जानाय नङामोन जोंनो नांगौ रोखोमनि जों अखा मोनगौमोन जों गरमजों दिनै भुगिनांदों बेफोरखौ होबथानायनि राहाया मोनसेल बेनो जाबाय बिफां गायनाय आरो बिखौ देरजासिम जोथोन लानाय जोंनो बिदि खालामदों अब्ला मोजां खालामनायाबो जोंनिनो बिबान सोरांनि बुंनाय बायदिनो बिसोर गासैबो बिफां गायनो लानायसै बिसोर गोबां जायगायावनो बिफांफोरखौ गायफिनजोबनायसै माखासे सानफोरनि उनाव गामिनि मानसिफोरा बिफांफोरखौ जोबोद जोथोन लानायसै बिसोर बिफाङाव दै होनायसै दुब्लि बारियावबो दै बोखोना सारनायसै 5 बोसोरनि उनाव बे गामियाव गिबि खेब अखा हाबफिननायसै गासैथिंबो सोमखोर गोथां जाफिननायसै एसेबां गोबावनि उनाव दिनैसो अखा थारैनो जों सोरांनि नाजानायावनो दिनै सिगांनि बायदि जोंनि ओनसोलखौ लाबोफिननो हाबाय गामियारिफोरा बयबो खुसि खुसियै रायजो जाफिननायसै